जों दिनै धेमाजि जिल्ला आरो लखिमपुर जिल्ला बे मोननै जिल्लाखौ लाफानानै जों दिनै बर' मिडियाम टेट क्वालिफाइड एसोसिएशन मुंनि मोनसे आफादजों धेमाजिनि जिल्लानि नैबे सिमोन साफारि सानजारि नोगोराव जों आफाद मोनसे दाफुंना लानाय जाबाय। बे आफादखौ दानायनि जोंहा गोबां जाहोन दङ। बे जाहोनफोरनि थाखाय जों दिनै आफादखौ दानो गोनां जादों। जोङो 2021 मायथाइयाव टेट उथ्रिसार जानाय बर'फोरा एबा बर' बिजोंनिफ्राय टेट उथ्रिसार जानाय जोंनि जिल्लानिफ्राय जोङो 60 सा जोङो उथ्रिसारनो हादोंमोन। आरो बिदिनो जोङो 60 सा उथ्रिनानै जोंनि जिल्लायाव 29 भेकेन्ट पस्टनि एगेन्स्टआव जोङो एप्लाइ खालामदोंमोन। बेहाय मात्र जोंनि जिल्लानिफ्राय सानैल' बिजाथिया बेहाय सिलेक्सन जादों मेरिट लिस्टआव। बेहाय बांसिनैनो BTR निफ्राय जोंनि नैबे धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जा पस्टनि एगेन्स्ट भेकेन्ट पस्टनि जा एगेन्स्ट बेहाय बिथांमोना मेरिट लिस्टआव बिथांमोननि मुङा फैदो। बेहाय जोंनि गेजेराव जोंहा गिदिर मोनसे सोंलु जादों जे जोङो BTR नि सिंनिफ्रा जुदि BTR नि बाहेरायाव जुदि जेबो प्रटेक्सन गैयालासेनो बिथांमोना एप्लाइ खालामनो मोनोब्ला जों दिनै सोंनो लुबैदों जे BTR नि बाहेरनिफ्रा जोङो BTR आव जुदि पस्ट ओंखारोब्ला जों बेहाय एप्लाइ खालामनो मोनगोन ना मोना, बे जोंनि बिराद गिदिर मोनसे सोंलु। आरो बे सोंलुनि फिननायखौ जोङो दिनै BTR सरकारनिफ्राय जों मोननो लुगैगोन। जोंनि बर'नि माहारियारि आफादफोर जेरै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो BSS बर' थुनलाइ आफाद, जों बिथांमोननिफ्राय बे सोंलुनि फिननायखौ जों दिनै मोननो लुगैगोन। जों दिनै बर' बिजोङाव जों दिनै फरायनानै जों जुदि BTR आव जुदि जों एप्लाइ खालामनो मोनाब्ला BTR नि बाहेरनि जुदि बर' बिजोङाव फरायनाय फरायसाफ्रा मोनसे डास्टबिन बायदि जों जानानै थागोन। जों जेबो खामानि उदायनाय जों नङा। दा BTR आवथ' गोबां सुबिदा दङ, गोबां बिथिङावनो गोबां डिपार्टमेन्टफोराव BTR आव गोबां सुबिदा दङ। बिथांमोना गोबां सुबिदा थासेयावबो दिनै जोंनि BTR नि बाहेराव बे गंसे गंनै फरायसालिफोराव जुदि फोरोंगिरि मावफैयोब्ला, गुदि फरायसालिफोराव गेजेर फरायसालिफोराव जुदि फोरोंगिरि मावफैयोब्ला जों BTR नि बाहेरनि बर' बिजोंनि फरायसाफ्रा जों मा खालामगोन? बेयो जोंनि थाखाय जोबोद गिदिर मोनसे सोंलु जानानै थादों। बेनिखायनो जोङो दिनै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय नैबे सानजारि नोगोराव जों दिनै मोनसे मेल जुथुमनानै आफाद मोनसे दानानै BTR नि बायजोनि टेट उथ्रिसार होननाय मोनसे जों आफाद दानानै जों दिनै आसाम सरकारजों जोंनि पस्टआ जोबोद थोब्ले माब्ले पस्टनि थाखाय जोंनि काट अफ मार्कआ जोबोद गोजौ थादों। जेराव असमिया बिजोंनिफ्राय 167 बिदिहालागै असमिया बिजोंनि काट अफ मार्कआ फैदों। नाथाय जोंनि बर' बिजोंनि बेलायाव 202नि गाहायाव जोंना काट अफ मार्क फैयाखै। जायनि जाहोनाव गोबां बर' बिजोङाव फरायनाय फरायसाफ्रा दिनै टेट उथ्रिनाय फरायसाफ्रा दिनै मेरिट लिस्टआव फैयाखै। बेनिखायनो जों सानदों बर' बिजोङाव फरायनानै जों दिनै जाम्ब्रबाय गोनां जों जाहैदों। गोबां खस्थ'नि गेजेरजों जों दिनै BTR नि बायजोआवबो बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ जों दिनै लाखिना दोनदोंमोन। नाथाय BTR नि बाहेरनि दिनै फरायसाफ्रा टेट उथ्रिनाय फरायसाफ्रा दिनै बर' बिजोङाव फरायनानै जों उदायै बायदि जों जानानै दङ। बेनिखायनो जों दिनै माहारियारि आफादफोरखौ जों खावलायनो सानो जे BTR नि बाहेरायाव थानाय टेट उथ्रिनाय फरायसाफोर, बर' फरायसाफोर, केन्डिडेटफोर, बिथांमोननि जेंनाखौ जेन सुस्रांनो थाखाय बिथांमोना जोंखौ सह'जग खालामो, हेफाजाब होयो, सरकारजों रायलायो। जोंनो दिनै गोबां गुदि फरायसालि, गेजेर फरायसालिफोर दङ, जेरावनोखि सासे सानै फोरोंगिरिफ्रा दिनै 80 बा 90, 60 फरायसाफोरखौ दिनै फोरोंगासिनो दङ। जोंनि खाथियावनो थानाय गोबां असमिया बिजोंनि फरायसालिफोर दङ, गुदि फरायसालिफोर दङ, जेरावनोखि 7, 8, 9 बेफोरबायदि फोरोंगिरिफ्रा दिनै फोरोंगासिनो दङ। नाथाय जोङो दिनै थोब्ले माब्ले सासे फोरोंगिरिफोरजों दिनै फोरोंनो गोनां जादों। बेयो जोंनि थाखाय जोबोद गिदिर जेंना, सोलोंथाइनि जेंना, मिडियामनि बेयो जेंना होननानै जों सानदों। दा बेनिखायनो माहारियारि आफादफ्रा जोंखौ अननानै BTR नि बायजोआव थानाय टेट उथ्रिनाय केन्डिडेटफोरखौ जोंनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बिथांमोना जोंखौ हेफाजाब होयो, सरकारजों सावरायो। पस्ट ग्रेजुएसननि बिथिङावनो होन बा BTR निफोरखौ नोंथांमोना बोरै हागौ, जों दिनै नैबे बिजोंनि गेजेरजों BTR सरकारखौ जों खावलायनो लुबैयो। नोंथांमोना BTR नि जेसेबां टेट क्वालिफाइड जानाय केन्डिडेट बिथांमोनखौ BTR नि सिङावनो लाखिनानै दोनो, BTR नि बाहेराव बिथांमोनखौ फैनो होआ। नङाब्ला जों दिनै BTR नि बाहेरनि टेट उथ्रिसार जानाय दिनै केन्डिडेटफ्रा मोनसे जोबोद बेखार जानानै थागोन। बेखौ जों मानगोनां प्रमद बर' बिथांखौ जों खावलायहरो नैबे बिजोंनि गेजेरजों। आरो जुदि नङाब्ला बिथांमोना जुदि जेबो प्रटेक्सन गैयालासिनो जोंनि BTR नि बायजोआवबो जुदि फोरोंगिरि जाफैनो जुदि मोनोब्ला, जोंबो जुदि गाबोननो BTR आव जुदि भेकेन्ट पस्ट जुदि ओंखारोबा जोंखौबो जेबो प्रटेक्सन गैयालासिनो उइदाउट पार्सेन्ट जोंखौ बेहाय जेबो 3% माबा मोनसे पार्सेन्ट जोंखौ लगायनो मोननाय नङा। जोङो पार्सेन्ट गैयालासिनो जों बेहाय एप्लाइ खालामनो मोननांगोन। जों बेखौ इकुवेल राइट्स, इकुवेल स्टेटास
जोङो बिटिआरनि सिङावबो जों बिटिआरनि बायजोनि टेट उथ्रिनाय बिजाथिफोरा जों बेहाय एप्लाइ खालामनो मोननांगोन जों बेखौ खावलायहरो